दा नायदो नै लोगोफोर ओरैबायदि बायजोब्बाय आरोना साफा जाजोब्बाय सुरमार बहुद थाखा गारनानै बानायदोंमोन बे पेन्डेलखौ दा नायनानै लादो नै ओरैबायदि गंसेबो खुन्थिया थाखाखिसै आरोना ओरैबायदि फुरा बायजोबखाबाय नै दा सियारफ्राबो नै हायाव गोग्लैसोलाबायनानै दंजोबो ओमफ्राय ओरैबायदि साफा जाजोब्बाय आरो नै प्लास्टिकफ्रा जिजोबनाय जाबाय ओमफ्राय दा बेराफ्राबो गासैबो लुंथिलाबायजोब्बाय आरो दा बेखौ बानायगासिनो दङ नै बयबो मानसिफ्रा बानायगासिनो दङ ओमफ्राय देखायगोन बायदि आरोना थेवबो बिथांमोना नाजागासिनो दं बानायफिननोहाय ओमफ्राय बेसेबां लायो दा समासो देखायसिगोन आरो ओमफ्राय लोगोफोर मोनसे जोबोद दुखुनांथावनि खौरां जाबाय बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि जांख्रिथायनि थैसोम बे फिल्मखौहाय प्रिमियार श' हिसाबैहाय देखायनो लादोंमोन जाहैबाय बिजिनि जिल्लानि बर' लावगावआवहाय ओमफ्राय ओरैबायदि थाखा फैसा गारनानै ओरैबायदि गिदिर पेन्डेल लुदोंमोन मानो होनना बुङोब्ला ओरै बोथोरनि थाखाय बहानि बारहुंखा फैखो बारजों अखाजों फैनानै फुरा टटेलि साफा बायजोब्बाय आरोना बर' लावगावआवहाय जांख्रिथायनि थैसोम फिल्मखौहाय प्रिमियार श' देखायनो लुनाय बेबायदिनो पेन्डेला दा दुखुनांथावनि बाथ्रा बहुद थाखा गारनानै लुदोंमोन ओमफ्राय बेजों लोगोसे दायो बिसोरो मा अबस्थायैहाय देखायगोन खोनानाय बायदिला अपेन देखायगोन बायदि खोनादों आङो मानो होनना बुङोब्ला स्टेजआथ' गैखाला नालाय ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार बे फिल्मखौ नायनो थाखायबो टिकेटफोरखौ लानानै रेडि दंजोबखासैमोन मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया बेनो बारहुंखाजों साफा बायजोब्बाय आरोना पेन्डेला हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दङ खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारियाव आरोना बेयाव दिनैहाय ओरैबायदि फिल्म नुनो मोनसिगोन जाहैबाय आङो दाख्लै भिडिअ'आव होखादोंमोन आरोना बे फिल्मानो जादों जाहैबाय रोदा ओमफ्राय ओरैबायदि मोजां जागोन दा बेनिखायनो जायफोरा बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनगिरि बिथांमोना दिनैनि गेजेराव फैनानै नायफैनो हासिगोन आरो ओमफ्राय गाबोनथ' जोंहा 1 थारिखआव ओरैबायदि मोजां दंखायो जांख्रिथायनि थैसोम जायफोरा बे फिल्मखौ नायनो एक्साइटेड जानानै दंमोन बियो गाबोननि दिनाव नुनो मोनसिगोन जांख्रिथायनि थैसोम ओमफ्राय दिनैबो बेबायदिनो आरबि प्रडाक्सनजों दिहुनजानाय रोदा फिल्मा देखायजानाय जासिगोन आरोखि ओरैबायदि ओरै सौख्रुबलायनाय जोदलायनाय नुनो मोनसिगोन आरोखि ना बेनिखायनो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो फैनानै नायफैनो हागोन आंनि खिबु थुजायानो ओरैबायदि दं सियारफ्रा रेडि जाजोब्बाय आरोना दा बेफ्राव जिरायनानै गेगां नायनो हागोन आरोखि ना ओमफ्राय आङो मा रोखोम बानायदों पेन्डेलफ्राखौ आङो देखायनि दे एसे स्लाइडनि नायलांबानो जाबाय आरोखि नोंसोरो नैबेयावहाय बेबायदि बेनार होदों आरोना नैबेथ' जांख्रिथायनि थैसोम जाहैबाय बेखौहाय गाबोन 1 थारिख गाबोन होगोन आरोखि दा बयबो रेडि जालानो जाबाय आरोखि नायफैनो ओमफ्राय नैबेयावनो बानायगोन आरोना बानायगोन माने बानायखाबाय ओमफ्राय नै बेबायदि क्लिन खालामजोब्बाय बेयावहाय साइकेल बायदिसिना स्टेन्ड ओमफ्राय बाइक स्टेन्ड नैबेफ्राव बेबायदि जागोन आरो ने साइजआवहाय ओमफ्राय प्लास्टिक होजोबखाबाय दा औ अखा हालाबो टेनसन गैया आदसा आं नायनोसै खाथियावहाय नै ओमफ्राय दखानफ्राबो फुरा रेडि आरो बेयावहाय मा मोनजागोन आरोखि दखानाव नै फुरा एनाउन्समेन्ट हैबाय आरोखि दहाय माइकआ नै ओइलाय हनै आङो बेनारखौ एसे दिन्थिनि दे दिनैनि 30 थारिख दिन्थिगोननि माबाखौ आरोना बेनारखौहाय नै बेनो आरोना दिनैहाय दिन्थिगोना नै नायदो नै माने आरबि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय आरो बियो माने आरबि होननानै बुङोब्लाथ' बयबो मिथिखागौ मोजाङानो नै ओमफ्राय फुरा बेबायदि बानायबाय नै सेंग्राफ्रा मावगासिनो दङ गरम गरम फुरा रेडिखासै दा बानायसो फुरा रेडि ओमफ्राय ओरै दङ दखान मथा मथि दखाना 3 मोनब्रैसो थागोन आरो बेयावनो फेसिलिटिफ्रा दंजोबो नै माने खुगा गुवारा नै ओरैहाय हाबगोन आरो माबाया ओमफ्राय आं सिङावबो देखायनोसै दे माबायदि बानायजोबदों नै माने बेयाव
सियारनि केपासिटि आरो नै फुरानो 1 थारिखआवथ' जांख्रिथायनि टेसन जाहैबाय ओमफ्राय नै गोजौआवहाय प्लास्टिक होनायनि बेब'स्था खालामजोबदों आरो माने बेखौ प्लास्टिक खोंजोबनाय जागोन दा बेबायदि आरो नै हा खिबुजोंसो होदों ओमफ्राय नै गिदिरखा दै स्क्रिना बहुद गिदिर नै फिसा नङा दै ओरैबायदि गोगोमखा आयु ओरै बारलांनोसै आङो बाराबो बार बारदोंलै दिनै आयु नै मामुलि फिसा नङा दे गोगोमखा नै बे स्क्रिनावनो नुनो मोनगोन आरोखि ना ओरैबायदि गावख्रुबलायनाय बुलायख्रुबलायनाय नोंथांमोना निस्सय फैनानै नायनो हागोन आरो ओरैबायदि नै फुरा धामाखा जागोन आरोखि बेयावनो नै बेबायदि आरो ओमफ्राय नै बेयावहाय हायावहाय होदों आरो ओमफ्राय सियारावबो आरो हायाव जिरायनानैबो नायनो हागोन ओमफ्राय सियार केपासिटिया बेनो आरो नै खयथा होखोथाय आं सोंबाय थानाय जायाखिसै दा बेनो आरो होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै जायफ्रा फिल्म नायनो मोजां मोनगिरि बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि बयबो फैनानै नायफैनो हागोन दा बेनो आरो मथा-मथि सानथामनि हाबाफारि लानानै लाबोदों जानांगौ बिथांमोना ओमफ्राय 2 थारिखनि मा फिल्म जागोन नोंथांमोना आपडेट मोनगोन आरो